आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं ओमफ्राय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैनोसैलै आरो ना मा जागोन भिडिअखौ नायलांबाय थादोलाय माने नै आंजों सासे लोगो दं आरो ना बिनिनो भिडिअ जागोन आरो ना दिनैनिया नायलांबाय थाबानो नुगोन अब्ला थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो माने दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने आं बेखौ माने बिराद देलाय जानो लुगैयो आरो ना बियो ओमफ्राय नैबेखौ आङो दिनै देलाय होनाय नागिरदों आरो ना माबायदि जायो नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ माबायदि जायो उनावहाय नुलांबाय थासिगोन थोदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो मानसिया नै रियेल फिसआ बेनो आरो बेना उनावहाय नायलांबाय थादो माबायदि जायो Wow. ओमफ्राय नैबेना देलायनाया जाबाय आरो ना ओमफ्राय एसे दंबावो नायदोलाय ससेखौ माबायदि जायो जाबाय आरो ओमफ्राय नै नायदो देलाय होनाया जाबाय आरो ना कमप्लिट जाबाय माबायदि नुदों नायदो नै गोमो गाबनि दख'नाजों गोजा गाबनि फास्राजों बेसेदि बेरखांबाय नोंनि हायना महर देग्लायनि बैसागुआ समायसिनबावबाय देग्लायनि बैसागुआ